नों बायदिया बुहुत नांदोंमोन आखायाव दा मोनामोन नोङो बिदिसो जानांगौमोन बिदिसो बे माया दिल्ली मुलुग संसाराव बे मानसिया माबायदिमोन इफोरबायदि हिन्जाव थासान्दियाव मानि कारणे प्लास्टारनि न'नि गोनांथि जादों मानो होनोबा बेफोर वाव आखा खबनो गाइस आखा खबनो हात्रा हात्रना मानो होनोबाथाय बेरे फुंजा अखा नायबानो न' लिरनाय दिनैनि दिनानो जादों आमथिसुवा बायनायनि दिन रेडि एक्सन बेफोरबायदि हिन्जाव थासान्दियाव न' प्लास्टारनि गोनांथि जाया मानो होनोबाथाय बेफोरबायदि जुदि टाइमाव टाइम बेफोरबायदि मोसानो माने फिल लायै गावनि खामानिखौ फारसेनिफ्राय मावलांबाय थायोबाथाय बिराद गोजोननाय थायो अ माथो बोरैबासो जाहैबाय नङा हो अ बाख्नायनायखाय बोरैबासो जाहैबाय सं फाल्थुनि सम नङा होमबा मानिथो आमथिसुवा बायनायाव फिथाइ सामथाइ जानांगौ मिनि खुसि थाब अ खोथिया फुहैनांगौ आदसा इनिफ्राय न'खौ लिरखांना खोथिया फुसिगोन नामा हो ब खात्रा नुखायो खिन्थु र' एख' होनिखायसो रांखिनि सान्द' रांखिनि जानो गोनां बायथ' जालांबाय बे माया दिल्ली मुलुग संसाराव बे मानसिया माबायदिमोन मा जालांखो दिनै देलाय मालाय थानो गोनां समाव बेफोरबायदि गुजों आंनि बैसोआ खर'आ एसे गिदिर नोंना बाबबावो आंनि बैसोआ रागलांबाय ओमफ्राय सिख्ला सम गांगौआ मोनफिनो ओमफ्राय दिनै नों आंखौ प्लास्टार खालामग्रासो मोनबायना प्लास्टार खालामग्रा नोङो मा मावदोलै एसे दामिकनि गस्ला आं नोंनो दाखालि बायना फैदों नोंखौ प्लास्टार खालामनायावसो गानबाय नोङो होमबालाय नोंनो बायना 120 थाखाखौनो ओरैनो मोनदों नामा सिबनाव नोङो 120 थाखाखौ ओरैनो मोनदों मोनाखैबाबोथ' फुंनि सानसुफुनि मावनायाव आं दायो रेस्टुरेन्टाव मावबा दायो खर'फोरथि जासिगोन इदिसो मावखांनायनि उनाव बिदिसो जानांगौमोन बिदिसो खात्रा जायो माने ओमफ्राय नोङो 120 थाखाखौ ओरैनो मोननाय बायदि मोनदों सिबनाव मावा दाङा मावा दांखय दालाय सोरथो लिरबाय दं सोरानिबा न'आव लिरनो थांगोनसो 200 थाखा हाजिरा मोनबायमोन आं दा थांबा गामियाव थांनो आमथिसुवानि दिनखा थांनाय जोंनो नागिरनो थांनाय सोरहाबा न' लिरनांगोन मा होननानै 200 थाखा मोनबोगोन सानदोंमोन आङो नोंजों हाबा जाना रुजु संसार जालांगोन र' नाथाय दिनै आंनि हौवाया ना साख्रियानो मावो ना बाख्रियानो मावो ओमफ्राय दिनै आं बेखौ खोनानायनि सिगां मानो थैयासै माया दिल्ली मुलुग संसाराव बिथाङा थेथार खोथै आन्दायलांबाय नामा ओमफ्राय दा इखौ न'खौ पटननो लिरखांनानै फोथाराव खनसे थांना फैनोसै बेनिफ्राय आनारस दं आनारस जागोन थालिर दं थालिर जागोन आंखौ मोननायखायसो नोङो बेफोरबायदि नों बायदिया बुहुत नांदोंमोन आखायाव मोनामोन नोङो खिन्थु आंसो गांखंखौ बुफायना लाखिनो रोङासै जेने तेने जुजियै जिबनाव 2 मासे दाउनि गांखंखौ बुफायनानै लाखिनो हादो खिन्थु बाखिनिखौ हायासै रजन बाखि गैला सिग्राबाजोमोन ओंखायनो बाराद्राय बाखि गैला रज'फिनगोनसो गांखंआ माथो
नैबे गांखंखौ नों आंखौ इमान मोजां मोनोबा ओइ दावा फिथाइखौ हानना आं जाहोफै मलानिफ्राय दावा फिथाइ जाग्रा जालांखो नों आया नुरनानै जानो नों मलानिफ्राय दावा फिथाइ जाग्रा जालांखो बेखौ नों बुंदों गोथावथार नाखिथानायखौ जानो लुगैदों गोथावथार होननायखौ जानो लुगैदों माने नैयाव दावहा फिथाइ थाइसे थाइना दङ थाइसे माने थाइबायानो दं जाफ्लाङाखै बोरलै बोजागौ माखो नै दावहा फिथाइ थाइसे दं बे थाइसे खोरियाखै इयो आं मैयानिफ्राय नुबाय दं इखो ओमफ्राय नै खिजाब दं र' नैयाव दं नै गोथांलाय गोमोनलाय इखौनो मेगन नोजोर होगासिनो फुंनिफ्रायनो आं इ फिथाइखौ दिनै खोरिबाथाय जाथारगोन मानसिफोरा बिराद गोथाव होनबाय दं होननानै आं जाफेराखै मानसिफोरा जायो होनबाय खान्थाल बायदि नै फिसा नैखिनि गखाय थायो इयाव नै फिसा नै दिनै इखिनि गखाय थायो खोरिबाथाय आं नोंनाव खनना फैगोन नों इखौ बारा टेनसन लानाङा केन्टु होननाय मोनसे सोदोब थायो मिथिगौ जिबनाव बुजिनानै ला ओंखामखौ जाहोनानै फोथाराव थांबावनांगौसो बोरैबा नुहुरखायो आं सिमां फिसानो सिबनखौनो नामा नोंहालायनो बिसिना सादर मा जाबावगोन दालाय हबिजों मुवा लागोन नोंलाय गन्थंजों लागोन ना खुगाजों लागोन ना खोमाजों ना मेगनजों जिंदगी कुछ नहीं तेरी मेरी कहानी नों आंखौ खामानि मावनायाव सुग्लाय होननो फैदो ना नों आंखौ टेनसन बानायनो फैदो आं माबादो एसे मोजां अननायनि सल' खननायाव इदिसो होनबाय मैसो गर'नाय गारामाजो मैसो गर'नायसो जाबाय माथो नोंनिया खोब मोजां बख्रा थरेन' खनखायाखै आं दांनाया मोजां नोंखायनोथ' खनखायाखै बख्रा दा बेसे रैसुमै गारां रैसुमै बेसे रैसुमै दाउखौआबो हाया माइ गायनो थांनांगो माबा माइ गायनो खोथिया फुनो खोथियाखौ सोर फुगोनलै बेलासियाव ओंखामखौ सोर संगोनलै माम्बार लिरनानै रेडि जा नङाबा मोनफ्लांगोन गथ' माम्बार लिर भायग' नांगो मानसिनो भायग' इफोरबायदि भायग'खौ मानसिया नागिरबाबो मोना मानो होनोबाथाय इफोरबायदि हिनजाव मोननो कारने बिराद खाफाल गोनां मानसि नांगो मिथिबायना बापावै आं उन्दुना दं इयो आरो गुसेंग्रा लुनायनि दावराव नै नुबायना मासे मानै माथाम माब्रै माबा 6 7 8 9ता बापावै माने इफोरबायदिखौ मोननो कारने बिराद जुजिनांगो आरो बिराद खाफाल गोनां आरो बिराद आखाइनि राखि गोनां जानांगोन नामा हो बिथाङा फोथाराव थांनो लिंनायखौबा थाङाखैना फोथाराव थांनो मोनैनि गोसोआव लुबैदों नामा माथो हो दसे बिना दायनो नागिरदों माबायदिथाय ओमफ्राय माने सान्दुङा गोसाद्रायनि कारने जों फोथाराव थाङासै नोंसो आंसो थाङासै खस्थ' मोनगोन ना नोंबो ओमफ्राय बेफोरबायदिखौ मोननो कारने आं होनबायानो नोंथांमोना बिराद आखाइनि रेखा गोनां नांगोन होननानै सिंग्रेन मासे इयाव हाबलांबाय बबेयाव एसे सिङाव ए भगवान बिराद दुखुनि खोथा दिखुंलै होमबा नै मटर दैदि होबाय थायो होमबानो हारसिंनो खस्थ' मोननानै ओंखारबोनांगोन दा इखौ हराव बाथोन देजानो मोनबायना माखोथो होनखो खाफालाव थानांगोन जेने तेने आंबो नारा नाथार गांखंखिनिखौ बुफायना लाखिनो हानायखायसो इखो मोनबाय दाबोथ' मोननायानो नों फैना गुसुंग्रेन फैला दिनासो थांजोब्बाय आं फैनायखासो फैला दे होमबालाय आं थांफिनसै नामा हो बापावै नांमारगो खाफाल गोनां नों खाफाल गैया गुसुंग्रेन गैलायनो दिनासो बिनिखायनो सोरबाफोर जुदि खाफाल गोनां रखम मोनदोंबाथाय गांखंखौ बुफायखानानै लाबानो जाबाय मानजोब्बायलै आरो
ओरैबायदि नङा पाका मानि लुनो नागिरो